नोंथांनि गथ'आनो नोंथांनि जिउनि बयनिख्रुइबो साबसिन आरो देरसिन सम्पति बेखौ जोथोन लानो दानागार। माखासे गथ'फ्रा मेलेमनि थाखाय गाज्रि जाया एबा मोजां जाया। थुलुंगानाय गैयै, थासारि गैयै आरो दिथागिरि गैयैनि थाखायसो माखासे गथ'फ्रा बिराद टेलेन्ट थासेयावबो गाज्रि जानायनि चान्स थायो। बेनिखायनो अरायबो सांग्रां जाखा आरो नोंथाङा माब्लाबाबो सानखानाङा नोंथांनि मेट्रिक पास जानाय बा हायार सेकेन्डारि आनजाद पास जानाय गथ'आ नोंथांनिख्रुइ बिराद गोरों जाबाय। माब्लाबाबो दा सानखा नोंथांनि गथ'आ मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन स्टार स्टेन्ड डिस्टिंक्सन मोनोब्लाबो बा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन स्टार स्टेन्ड डिस्टिंक्सन मायबा मायबि मोनोब्लाबो बियो नोंथांनिख्रुइ माब्लाबाबो गोरोंसिन जानो हाया। नोंथाङा गोबां रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्सड पेरेन्ट्स, नोंथाङा गोसोखौ माब्लाबाबो हगारसारना होनो नाङा जे आंनि गथ'आ आंनिख्रुइ बिराद गोरों जाबाय, गथ'आ जायखिजाया डिसिजनखौ हारसिं लानो हानाय जाबाय, आंनि गोनांथि गैलिया, आंनि बोसोन होनांगौनि जोथोन लानांगौनि जेबो गोनांथि गैलिया, गथ'आ देरबाय राबाय साननो गोरों जाबाय, मावनो हनो गोरों जाबाय, आङो फ्रिदम हगारना होबाबो जेबो खहा जानाय नंलिया होननानै माब्लाबाबो दा सानखा। बिराद गिदिर जेंनायाव गोग्लैगोन नोंथाङा, बिराद गिदिर दुखुआव गोग्लैगोन नोंथाङा। बै हायार सेकेन्डारि पास जानाय, बै मेट्रिक पास जानाय गथ' सासेया मेचिउर्ड नङा, बेनि साननाय हनायफ्रा मेचिउर्ड नङा। अरायबो बियो रंजानो बा कम्फर्ट जनाव थाबाय थानो लुगैयो। बियो मेक्सिमामनि बेलायाव, सोरबा सासे सानैनि बेलायाव बियो आलादा जानो हागौ। मेक्सिमामनि बेलायाव बिनि साननाय हनायफ्रा एन्जयमेन्ट बा टाइमखौ ओरैनो थांगार होनो लुबैनाय, मबाइल नायनो लुबैनाय, टाउन सहरफ्राव बेरायनो लुबैनाय, मुभि नायनो लुबैनाय, सोरजोंबा लोगोफोरजों थांनानै बबेयावबा बेरायहैनो लुबैनाय, फुरथि खालामनो लुबैनाय, कम्फर्ट जनाव थाबाय थानो लुबैनाय आखुथाया सुबुं माहारिनिनो आखुथाय। सोरबा पार्टिकुलार गथ'खौ दोष होनानै लाब गैया। बियो मानसि हारिनिनो आखुथायखा। बियो अरायबो बियो माने कम्फर्ट जनाव थाबाय थानो लुगैयो। बियो अरायबो फुरथि, फरायालासिनो थानो मोनगौबा मोजां मोनो, थाब उन्दुनो मोनोबा मोजां मोनो, गोबावजोंसो सिखारनो मोनोब्ला 8था 9थायाव सिखारनो मोनोबा मोजां मोनो, लोगोफोरजों बेरायहैनो थाङोबा मोजां मोनो, टाउन सहराव थांनो मोनोबा गोजोननाय मोनो। दिस आर द कम्फर्ट जोन्स दैट पिपल वान्ट टु स्टे इन। बेफोराव थानो लुबैयो मानसिफ्रा। ओंखायनो नोंथाङा जुदि पेरेन्ट्सब्ला गथ'नि माब्लाबाबो गथ'खौ उदां उदाङै हेगारना होनो नाङा। अरायबो जोथोन ला, नङाबा नोंथाङा बिराद दुखु जागोन जिबनाव। आरो बे गथ'खौ नोंथाङा दा जेरैबायदि नोंथाङा नोंथांनि गथ'खौ नुयोबा गोजोननाय मोनो, नोंथांनि गथ'नि मोखांखौ नुयोब्ला अन्थावथाव मोनो, गावनि जिउ बायदि मोननानै लायो, खालु बैलु मोननानै लायो, बबाव दोनगोन बबाव मागोन। बेबायदि गथ'खौनो नोंथाङा जोथोन लानो रोङाब्ला फैबाय थानाय समफ्राव एबा नोंथांनि गथ'आ देरोब्ला बे गथ'खौनो नुयोब्ला नोंथाङा रागा जोंनायसो जाहैगोन। बे गथ'खौ नुवाबा जायो, आङो बाहेरायाव ओंखारलांनायबा मोजां मोनगौमोन, आङो एसेबां दावराव, एसेबां खायसो खालामो, एसेबां हाकार खालामबाय थायो, मानो थाब ओंखारलाङा बे न'निफ्राय। ओरैबायदि उल्था साननाय जागोन नोंथाङा। नोंथांखौसो कन्ट्रल खालामनाय जागोन नोंथांनि गथ'आ। ओंखायनो अरायबो गोसोआव लाखिखा, नोंथाङा नोंथांनि गथ'खौ कन्ट्रल खालामनो हायाब्ला नोंथांनि गथ'आ नोंथांखौ कन्ट्रल खालामगोन आरो नोंथांखौ बुहुद दुखु होगोन। बेनिखायनो अरायबो गोसोआव लाखिखा, अरायबो गथ'खौ जोथोन ला। मा मावदों, मा मावाखै, मा जादों, मा जायाखै, फरायदोंना फरायाखै, रोंदोंना रोङाखै, क्लास खालामदोंना खालामाखै, कलेजाव थांदोंना थाङाखै, स्कुलाव थांदोंना थाङाखै, एभ्रि डे एभ्रि आवार्स खबर ला। साननानै नाय, एसे नायबिजिर, साननाय हनायफ्रा सोलायदों नामा, आखल बेबहारफ्रा सोलायदों नामा नाय। फोरोंगिरिजों रायज्लाय, थां स्कुलाव थां, कलेजाव थां, मास्टारफोरजों रायज्लाय, आंनि गथ'आ रोंदोंना रोङाखै, रोंदोंना रोङाखै, बेसेबां रोंदों बेसेबां रोङाखै, आगोलनिख्रुइ रोंसिनासो जादों नामा ना आगोलनिख्रुइ रोंद्रायनाय जादों। बेफोर एभ्रि आपडेटखौ नोंथाङा लाबाय थानो नांगौ। जेरैबायदि जोङो एसे फैसा दिहुनोबानो बेंकनि पासबुकखौ आपडेट खालामोना, नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ एभ्रि मान्थ, एभ्रि उइक, एभ्रि डे आपडेट लानो नांगौ। आंनि गथ'आ रोंदोंना रोङाखै, आखल बेबहारफ्रा आगोलनिख्रुइ सोलायदों नामा, रोंसिनाय जादों नामा आगोलनिख्रुइ। बै जिनिसफोरखौ बिमा बिफाया अरायबो मेलेमाव थानांगौ गावनि गथ'निखौ। फानलु फांसे गायोबा न'आव जोथोन लाबाय थायो, एम्फौ अरबाय जां, रानस्रावलांबाय जां, थैसिगोन जां, बिबार बारदोंना बाराखै, फिथाइ थायदोंना थायाखै, बानलु फांसेखौ गायबानो इमान जोङो आपडेट लायो, इसेबां खबर लाबाय थायो, फिथाइ थायदों थायाखै, बिबार थायदों थायाखै। गथ' सासे जोनोम होनायनि उनाव सप्तासेयाव स्कुलाव खेबसे थांनानै खबर लाहैनो थाखाय, माब्लाबा गारजेन मिटिङाव थांनानै प्रिन्सिपालजों रायज्लायहैनो थाखाय, गथ'नि टिउसनाव थांफानो थाखाय,
गथ'आ फरायनायाव दसे जफानो थाखाय सम गैया जोथोन लानो सम गैया बरनस अमा मासे फिसियोबा बिराद दाव दाव आदार उखैबाय अमाया कक्रे गाबबाय अया गाबबाय अमाया आदार मोनजायाखै उखैसोबाय जां हामसिगोन जां थैसिगोन जां बेमार जासिगोन जां ओइ बाखाल' बिलौ अमा मासेखौ बोरमा मासेखौ गथ'आ खिन्थु मा जानानै दोङो मा जानानै गैया बेखौ जोङो सिरियास जाबाङा नर्मेल लायो आरोखि गथ' थाबायनो रोंबाय साननो हनो रोंबाय थांगोन जागोन लोंगोन फैगोन फरायगोन ओरैबायदि नर्मेल लायो नर्मेल जों जाया गथ'नि साननाय जोंनि साननाय बहुत डिफारेन्स दं गथ'आ माबा माबि मावनो लुगैयो बे बैसोआव नंनायखौबो आरो नङैखौ बांसिन मावनो लुगैयो बियो आरो जाय बुस्थुफ्रा नंगौ बियो बारा एनजयमेन्ट गैया नंगौ बुस्थुफ्रा जिबननि बिराद इम्पर्टेन्ट बुस्थुफ्रा बारा एनजयमेन्ट गैया खिन्थु जोंनि गथ'फ्रा बा बियो नेचारेल केरेक्टार बयनिबो गथ'फ्रा एनजयमेन्ट लानो लुगैयो जायखिजाया रोखोमनि एनजयमेन्ट बे एनजयमेन्टखौ लानो लुगैयो आरो जाय एनजयमेन्टफ्राव फिउचारनि जेबो गोहोम गैया फिउचारखौ डिस्ट्रय खालामो बे एनजयमेन्टफ्रा फिउचारनि गोनां खामानिफोरा एख' एनजयमेन्ट गैया फरायथाबनो नांगौ एनजयमेन्ट गैया माखौबा मुखस्थ' खालामथाबनांगौ एनजयमेन्ट गैया माबा प्रजेक्ट खालामनांगौ कलेजाव थांनांगौ क्लास खालामनांगौ एनजयमेन्ट गैया खिन्थु जिबननि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट बुजिबाय जानांगौ गथ'खौ मालाबा हगारसारना होनाङा कन्ट्रल खालाम गथ'खौ उन्दैयावनो कन्ट्रल खालामाबा देरबाथाय कन्ट्रल खालामनो हानाय नङा खिन्थु गोसोआव लाखिखा